खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ सोरबा पलिटिकल पार्टिनि सापर्टिं रलखौ रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंनाय नङा। बियो बुंदों गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि थाखाय, जोंनि बर' माहारिनि थाखाय, लोगोसे जोंनि ट्राइबेल हारिनि थाखाय। दिनै जोंनि आसामाव गासै मोनद' हारिफोरा एसटि स्टेटास मोननो थाखाय आन्दोलन खालामनायखौ लानानै स्पेसियेलि जोंनि बिटिआर ओनसोलनि सिङाव बा बिटिसिआव गावजों गावनि गेजेराव सासेया सासेखौ, सासेया गुबुन सासेखौ दुसिलायनानै माखासे पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दिनै बिपिएमखौनो होन बा इउपिपिएलखौनो होन बा थांनाय माखासे समफोराव माहारियारि आफादनि माखासे सानै साथाम दैदेनगिरिफोरखौनो होनाथों मानो स्पेसियेलि बे कच राजबंसि आरो आदिबासि हारिफोरनि जा एसटि स्टेटासखौ मोननो थाखाय आन्दोलन खालामनाय, बेवहाय हेफाजाब होनायनि माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै फोरमान मोनदों। जों दिनै आसि थुनाय फरायनोबो मोनदों। मानि मा पलिटिक्स गेलेखो? थाखानाय जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार्सफोर दङ, सोरजों पलिटिक्स गेलेनो रोंखो? ना जोंनि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरजों बिसोर पलिटिक्स खालामनो रोंखो? ना जोंनि बे बर' माहारिनि बा जोंनि ट्राइबेल हारिनि माखासे थामोनथानि सिस्टेमफोरखौ पइन्ट्स दैखां बाथ्रा बुंनानै बिसोर पलिटिक्स खालामनो रोंखो? जेबोथ' गैया। नाथाय पलिटिक्स खालामदों गावनि न'खरनि गावनि सेस्लायावनो। बेनि अनगा जेबो नङा। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुं। दिनै हानि पाट्टाखौ लानानै दिनै राजनिति खालामदों। दिनै माखासे सोरनिबा एसटि कमिउनिटि होगोननि बाथ्राखौ लानानै दिनै राजनिति खालामलांदों। थिग बेफोरबायदिनो मानगोनां हाग्रामा महिलारि साराबो दिनै हानि पाट्टाखौ लानानै दिनै राजनिति खालामदों। दिनै सोरबा हारिनो एसटि स्टेटास बिनो थांनायाव हेफाजाब मदद होगोन होननानै दिनै राजनिति खालामदों। नाथाय बे जा पलिटिकेल सिस्टेमावदि इन्जयमेन्ट खालामगासिनो दङ, बे पलिटिकेल सिस्टेमखौ साननो हागौ सोरबा पलिटिकेल लिडारफ्रा गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि। नाथाय बियो गोरोन्थि। आरो जाय पलिटिकेल सिस्टेमखौ जोङो 2003 10 फेब्रुवारि मानगेरे बेल्टि ब्रादार्समोननि टु जे प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांनो होनायनि थांखियै जा बिटिसि एकर्ड, बिनि उनावहाय जा मोनसे पलिटिकेल सिस्टेम रुलिं खालामजेननो हानाय मोनसे मोन्थायखौ मोनदोंमोन। बे पलिटिकेल सिस्टेमनि जा मोन्थाय, बे मोन्थायाव रावबो सोरबा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा थै होनानै मोनबोनाय नङा। बे जाबाय जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि थैनि बेसेनजों मोनबोनाय मोनसे पलिटिकेल सिस्टेम। आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों 75% मर्यादानि मोन्थायखौ लानानै बे बिटिसिआव थानाय 40टा समष्टिनि गेजेराव गासै 30टा समष्टियानो जोंनि रिजार्भेसन, जों एसटिफोरनि रिजार्भेसन। बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखि। दा दिनै ओरैबायदि मोनसे इन्जयमेन्टखौसो मोननांगौमोन बुहुमाव थानाय साफ्रोम बर' फिसाफोरा। दुखुनि बाथ्राया बेबो नंगौ, बे बाथ्राया सैथो जे बिटिआर ओनसोलनि सिङाव गोबां बर' फिसाफ्रा दिनैसिमबो हाबजोबनो हायाखै। आरो जोङो सोसनजोबनानै जों ज' जाजायै इउनाइटेडलि जोङो इन्जयमेन्ट खालामनो मोनाखै। नाथाय दिनै एसे गाबोन एसे जों माबोरैहाय मोनसे प्लेटफर्माव गांसे फिरफिलानि सिङाव थानानै जोङो इन्जयमेन्ट खालामलांनो हागोन, बिनि माखासे पलिटिकेल फर्मुलाफोरखौसो जोंनि बर' माहारिनि इन्टेलेक्चुयेल लिडारफ्रा दिनै सावरायनायनि गेजेरजों दावगाहोलांनायनि बेबस्थाखौ लानांगौमोन। नाथाय मा खालामनो? रावबो इउनाइटेड नङा। नों हायोबा आं हायो। थिग बेफोरबायदिनो जोंनि बर' फिसाफोरखौ पलिटिकेलि फिसा बाहागोआव गावस्रानानै गावबागाव गोसो जादों गोदान पलिटिकेल पार्टि जोनोम होदों, गावबागाव गोसो जादों गावनि माखासे पलिटिकेल सार्थनि गेजेरजों लिडारशिपनि कुवालिटिखौ लानानै गावखौनो लिडारगिरि बायदि दिन्थि रायजो राजानि बेसेनखौ फानै आन्दोआव जागासिनो दङ। बेनि अनगाथ' जेबो नङा। नंगौ, माबा मोनसे नुदों, बेनि अनगा जेबो नङा। जेराव दिनै जोंनि बर' फिसाफोरनि पलिटिकेल रुलिं खालामनाय समावनो जोंनि बर' फिसाफोरानो हालाय हाफाय सात जाला दिनै होस्रांजायो, दिनै न' बां सेफायजानानै होखारजायो। मानो? सानबैसे आरो खनबैसे बेफोरबायदि खालामनांगोन गावजों गावनि गेजेराव? खनबैसे? मोनफ्रोमबो बिटिसि बिसायख'थि जेब्ला सौफैयो अब्ला समाव थारमाने मा बांसिनै जोङो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे मानसिफोरखौसो थाखा फैसा होनानै बांसिन क्रेडिट होनानै एखेबारे भट बेंकनि थाखाय बांद्राय क्रेडिट होनानै खर'आव दिखांना लायनायखौ जों नुनो मोनो। मा दरखार दङ? मा दरखार दङ? जायनि थाखायनोथ' दिनैनि बे समसिमहालागै जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा
अबैध भाबै दखल खालामनानै दंबोयो दिनैसिमबो दङ बिसोरखौ इभिक्सन खालामनानै होस्रांनो हायाखै बिनि गुबै जाहोना बिनि गुबै गोरोन्थिया सोरबा आदार स्टेटनि चिफ मिनिस्टारफोरखौ जों दुसिनायनि सिगां नोंनि निजिनि न'आव थानाय बै मन्त्रि मिनिस्टारफोरखौ बै चिफफोरखौ जों दुसिनो नांग्रोगोन कारन दाया बिसोरनावसो दङ बिसोर मा गावबागाव भट बेंकनि थाखाय बे जोंनि माखासे थामोनथानि बिखायाव अबैध भाबै दखल खालामनानै थानाय माखासे गुबुन हारिनि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ बिसोरो इभिक्सन खालामनो हाया मोनसेल' रिजन भट बेंकनि थाखाय दिनै जाय एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बे जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव अबैध भाबै दिन दखल खालामनानै दङ जोंनि हायावनो दखल खालामनानै दङ आरो मोनफ्रोमबो बिटिसि बिसायख'थि सफैब्ला उल्थासो बिसोरसो रां रुफा होजानानै माने ओरैबायदि क्रेडिट होजायो दिनैयो खर'खौ दिखां ओरैबायदि गोजौआव दिखांना लाबाय जेराव दिनैयो जोंनि माखासे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव थानानैनो जोंनि उल्थासो बिसोर बाथ्रा बुंनो हानाय माखासे गोहोखौ मोनबाय आरो बे माखासे गोहोफोरखौ होदों जोंनि बर'निनो माखासे बै पलिटिकेल लिडारफोर जाय पलिटिकेल लिडारफोरा गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ जेब्लायबो मोनबाय थानो लुबैनानै गावबा गावनि माखासे पलिटिकेल सार्थखौ जेब्लायबो गोख्रों खालामनो नाजालांनानै बै माखासे बाथ्राफोरखौ बुङै बेफोरबायदि खर'आव दिनैयो दिखांनानै दोनहैबाय नाथाय बेनि गासैबो खस्थ' सातजालाखौ लानांगौ जानानै फैयो नों आंजों रायजो राजाफ्रा मिथिगौ नों आंजों रायजो राजाफ्रा दिनै सोरबा पलिटिकेल लिडारा गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय बुंलांगोन माबा मोनसे बाथ्रा बिनि फिथाइखौ बे फिथाइनि खस्थ'खौ रुजुनांगौ जानानै फैयो जों रायजो राजाफ्रा दिनै जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव बिपिए पलिटिकेल पार्टियानो जा बा इउपिपिएल पलिटिकेल पार्टियानो जा बा आदार्स माबा मोनसे पलिटिकेल पार्टियानो जाथों मानो मोनसेबो जोंनि माहारिनि सिस्टेम आरो थामोनथानि माखासे इम्पर्टेन्ट इस्युफोरखौ लानानै बिसोरो राजनिति खालामनो फैयाखै जास्ट फर गावबा गावनि पार्सनेल क्रेडिटखौ जाफुंनो थाखायसो बिसोरो दिनै राजनिति खालामनो फैदों आरो जुदि जोंनि माहारिनि थामोनथाखौ लानानै दिन एसे गाबोन एसे सुस्रांनायनि थांखि लानानै जुदि राजनिति पलिटिक्स प्लेटफर्माव जुदि फैदोंमोनब्ला दिनैयो 23 इयार्स जालांबाय बे जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमा दिनैसिमबो माइरं गरसेबो सुस्रांनायखौ जों नुनो मोनाखै आरो मोनसे बाथ्रा बे 5 बोसोरनि गेजेराव एनडिएफबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारा बिपिएफ सरकारनि समाव जुदि जोबथेसालिनिफ्राय उदां जायाब्ला बेनि खिथेरखौ होखारनो थाखाय स्पेशली बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय मानगोनां बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन बेनि खिथेरखौ जों बोरै होखारगोन मिथिबाय नैबे जोंनि मोनफा बेसेन गोसा भटजों रेडि जानानै थाखा मानगोनां रन्जन दैमारि सारखौ लानानै मानगोनां रन्जन दैमारि सारनि मुं लानानै सोरबा जुदि राजनिति खालामनो नाजादोंब्ला सिमां सुजुदोंब्ला बेनिफ्राय गोजान जानानै थाखानायाबो जोबोद मोजां जागोन दा बेनिनि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंगोन आङो जे जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मानगोनां हाग्रामा महिलारि साराबो कस राजबंसि हारिनो आदिबासि हारिनो एसटि स्टेटास डिमान्ड खालामनायाव हेफाजाब होगोननि बाथ्राखौ बुंदों आरो जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमावनो मानगोनां प्रमबर बिथांमोनाबो हेफाजाब होगोननि बाथ्राखौ बुंलांदों आरो बेनिनि गेजेरावनो मोनसे बाथ्राखौ गोसो होनानै खोनासं जे बिश्वजित राय आक्रासुनि प्रेसिडेन्ट बिथाङा बै समनि आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां रोनगोरा नार्जारि जाय समावनोखि मानगोनां रोनगोरा नार्जारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव दङमोन बै समाव आक्रासु आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव जुथाइ मोनसे सावरायनाय हाबाफारि जालाङो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों मानगोनां रोनगोरा नार्जारि बिथांमोननि जिथु हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि राइटिं पेडआव लिरनानै फोस्रावनाय जों मोनसे पस्टखौ ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जाबाय थानाय जों नुनो मोन्दों जे बेवहाय बुंदों जे कस राजबंसि हारिनो एसटि स्टेटास होनायाव जाहाथे थाखानाय एसटि हारिनि कुनु मोनसे स्टेटासा खहा जानो मोना दा दिनै गाबोन जों फैबाय थानाय माबेबा मोनसे समाव कस राजबंसि हारिनो बा माबेबा मोनसे हारिनो एसटि स्टेटास जुदि होयोब्ला जोंनि थाखानाय एसटि हारिनि जाखिनि मोनथाय थामोनथा जाखिनि जोंनि बाउन्डारिफोर
जेबो खहा जाया होननानै मानि मा गेरेन्टि दङ आरो बेनि गेरेन्टिखौ सोर होगोन? दा दिनैयो ए टु जेड बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला बर' हारिनि बिखायाव दिनैनि बे समाव जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार्सफोर दङ बै थाखानाय पलिटिकेल लिडार्सफोरनि गेजेरनिफ्राय 80% पलिटिकेल लिडार्सफ्रानो हारिनि माखासे सेन्टिमेन्टेल बेसेनखौ आन्दोआव फालांगि खालामनानै गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिट लानाय बेनि अनगा जेबो नङा। नाथाय खुगायाव बुङो बिसोरो माहारिबादनि बाथ्रा, खुगायाव बुङो बिसोरो बर' माहारि खौसे जा, जै बर' हारिनि जै बर' बिमानि। नाथाय आन्दोआव गावबागाव पार्सनेल क्रेडिटनि थाखाय बाथ्रा बुंबोदों, गावबागाव माखासे पलिटिकेल केरियार सार्थनि थाखाय बिसोर बाथ्रा बुंबोदों, बेनि अनगा जेबो नङा। आरो दिनैनि बे समसिमहालागै बेसेबांबा गेदेर गेदेर बर' लिडार दैदेनगिरिफोरा माहारिनि बाथ्रा बुङै बुङै जोंनि बर' माहारिखौ फोजाखांनो नाजाबोदों, जोंनि बर' माहारिनि इयुन जेनेरेसनखौ फोजाखांनो नाजाबोबाय थादों। नाथाय दिनैनि बे समसिमहालागैबो मानो माइरं गरसेबो चेन्ज जानायखौ जों नुनो मोना, बांसिनैसो गाज्रि जानायखौ जों नुनो मोनदों। जायनि जाहोनाव जोङो जोंनि बर' माहारिनि बै 80% निबो बांसिन माखासे लिडार्सफ्रा दैदेनगिरिफ्रा गावबा गावनिखौल' मिथिनायनि थाखाय जोंनि बर' माहारिनि थामोनथानि सिस्टेमाव गोदाननिफ्राय गोदान आफाद जोनोम होनाय जा हाबाफारि बियो जोबनो रोंला। जों साननो हागौ गावबागाव माखासे सार्थनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय गोदाननिफ्राय गोदान आफाद जोनोम होबानो जे जोंनि बर' माहारिनि माखासे थामोनथानि सिस्टेमनि प्रब्लेम इस्युफोरा सल्भ जागोन, बि मालाबाबो जानो हाया। जोंनि बर' माहारिनि बिखायाव सादारन एसे एनै प्रब्लेम इस्युफोरखौ जों लालायनानै गावजों गावनि गेजेराव गावस्रालायनानै गोदाननिफ्राय गोदान जेसेबां समसिमहालागै जेसेबां सानसिमहालागै जोङो गोदान गोदान आफादफोरखौ जोनोम होबाय थागोन, बे गोदान गोदान आफाद जोनोम होनाय बायदिनो जोंनि बर' माहारिनि माखासे थामोनथानि सिस्टेमफोरा फिसा फिसा बाहागोआव गावस्राजोबनानै थागोन। जायनि थाखाय दिनैनि बे समसिमहालागैबो जोंनि बे बर' माहारिया इउनाइटेडलि मोनसे आवाजखौ होनो थाखाय साग्रिद जानो जेबो थर मोनदिया। नाथाय मायाव थर लानो रोंगौ मिथिगौना? गावबा गावनि दानाखौ जानो थाखाय माब्ला मोनजागोन, गावबा गावनि माखासे क्रेडिटखौ माब्ला मोनगोन बेखौल' थर लानो रोंगौ। दा बेफोरबायदि स्टाइलाव जोंनि बर' माहारिनि बै थाखानाय लिडार्सफोरा पलिटिकेल लिडार्सफोरा जोंनि माखासे थामोनथानि सिस्टेमखौ जुदि दैदेनलांबाय थायोब्ला जोंनि आपकामिं इयुन जेनेरेसन जोंनि माहारिनि मालाबाबो माहारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै खामानि मावलांग्रा इयुन जेनेरेसन मोजां लिडारा जोनोम जानाय नङा। आरो जुदि जोनोम जायोब्लाबो बे थाखानाय गोसोम आखुनि माखासे डार्टि माइन्डेड गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा लिडारफोरनि जा सबब चरित्र, बे सबब चरित्रजों गोजोमनानै सेम स्टेजाव बेफोरबायदिनो दैदेनलांगोन बिसोरबो। जायनि थाखाय दिनैनि बे समसिमहालागै लिगेल थोंजों बाथ्रा बुंग्रा, थोंजों बयनिबो थाखाय खामानि मावनो नाजाग्रा सुबुंफोरा मोनसेबो मोजां प्लेटफर्माव बिबानखौ लानानै खामानि मावनो सुजुग आरो सुबिदा मोनाखै। खारन बै अहंकार गोसोनि गोसोम गोसोनि गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा आखुनि मानसिफोरा बेफोरबायदि सिदा सादा थोंजों बयनिबो थाखाय मोजां सानग्रा सुबुंखौ खामानि मावनो सुजुग आरो सुबिदा होआ। आरो बे प्रब्लेमा बर' माहारिनि मोनफ्रोमबो बिथिङाव मोनसे बयनिख्रुइबो मेजर प्रब्लेम जानानै दङ। जायनि थाखाय दिनैनि बे समसिमहालागैबो इउनाइटेडलि मोनफ्रोमबो बिथिंनि खामानिखौ जों नोजोरथि होनानै आलो गोजोनै मावनो जोङो सुजुग आरो सुबिदा मोना आरो मावनो थांखि लानायनि उनावहाय बे खामानिया थुंगेहैनायखौ जोङो नुनो मोनो। लासिं सिं, जोबोद लासिं सिंनि बाथ्रा, सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्रा। आं रावबो सोरबा पलिटिकेल लिडारनि आन्दाराव थानानै बाथ्रा बुंग्रा मानसि नङा। सोरनिबा गरसे गरनै मोननायाव निजिनि माखासे बेसेनखौ ओइलाम खालामग्रा आं नङा। आं बाथ्रा बुंगोन रायजो राजाफोरनि थाखाय, सिदा बाथ्रा। सोरबाया बुजिस्लाबनो हायाबो जानो हागौ, नाथाय माखासे समनि उनाव लासै लासैनो बुजिलांगोन। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।